सिडलीनि दुर्गा मण्डप बियो। हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै जों दुर्गा फुजानि दान्दिसे सम बेरायनो फैदों एसे। दा बिदिब्ला नोंथांमोननि गेजेराव आं बेखिनिखौनो एसे शेयार खालामनो सानदों। जोंनि बे सिडलीयाव दुर्गा फुजाया मा रोखोमनि जायो, माबोरैहाय खुंनाय जायो आरो माबायदि साजायनाय जायो, बेखिनिखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। अब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो। गिबियावनो दिनै थामथि सान। दा बेवहाय जोबोद गाजा गोमजा जादों। जोबोद मानसि होंगो दोंगो बिराद फुजा खालामदों। आरो नैबाव माखासे पारफरमेन्स खालामदों। नैबाहाय बे पारफरमेन्स खालामनायखौ जों दान्दिसे एसे नायदों। गियान नायनो लुबैनानै इसे नायदों। बिनिफ्राय दुर्गा फुजा होनोब्ला माने दुर्गा फुजानि पेन्डेल, दुर्गा फुजानि बे मण्डप बेखौ गोबां साजायनायनि कम्पिटिसन जालायो। दा नुनो मोनदों जों कलकातानि मोनसे बिराद गिदिर टावार आरो बिनिफ्राय जोंना बासुगावआवबो अनेक गोबां स्टाइलनि बानायबोबाय थानाय जादों बोसोरफ्रोमबो। नाथाय जोंनि सिडलीयाव एथबां माबा जाया, एथबां गिदिर जाया। बेखिनियानो मेइन मन्दिर दङ, बे मेइन मन्दिरावनो खालामनाय जायो। बेनिफ्रायनो गियान माखासे गेलेग्रा नांगौलाय, बेनो जाहैबाय फार्स्टआवनो जाहैबाय सिलायनांगौ गान। दा जोङो गिदिर सिलाय गिदिर दंखायोमोन। दा बेनिफ्राय जों दिनैहाय फिसाखौ लाबाय, जोङो सिलाय फिसाखौ लाबाय। दा बेजोंनो गोजोनबाय आरो लोगोसे गंसे गारिबो लाबाय। आरो नैबे जाहैबाय कासिकत्रानि पेन्डेलनि। कासिकत्रायाव मोनसे फट' शुटनि थाखाय मोनसे फिसा डेक'रेसन खालामदों। दा बेनो बुंनो थाङोबा कासिकत्राया सिडलीनिफ्राय एसे गेसेंसिन जादों। मानोना साजायनायाबो एसे खम गेसेंसिन जादों। गाजा गोमजाया होनोब्ला जोंनि जे सिडलीनिखौ बांसिन गाजा गोमजासिन जादों होननानै बुंनो हायो जों। बेनिफ्राय जोङो फुजानि नामाव बेलपुरि जाबाय। जों मा जानो नागिरदों? फुजानि नामाव बेलपुरि जाबाय। माखौ जागोन माखौ जाया, नै दिनै बेलपुरि जाबाय। बेखिनि फुजायावनो मैगंसो बिदिब्ला जाहैयो आं नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौनो शेयार खालामबाय। बेनिफ्राय जों बारा गोबाव माबाबो खालामनो हानाय जायासै, स्पेन्ड खालामनो हानाय जायासै। मानोना एथबां मानि बेरायनांगौ मानांगौ टाइम पास खालामनायनि एथबां जायगाबो गैया।